लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायबावबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना टाइटेल बा थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव जागोन आरो दिनै बड'लेण्ड एफसि आरो इन्डियान आर्मि एफसि फुटबल मेच दं नालाय क'क्राझार साइ स्टेडियामाव आरो माबानि दुरान कापनि आरो आं बेखौनो दा नायनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामलांबाय थानोसै आरो बोरै जायो सोरनि टिमा देरहागोन नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय आरो जाय फिल्डआव फैनानै नायफैदों गावबागावनि गोसोसै आरो ओमफ्राय जाय नायफैयासै आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा टाइमा 3:40 जाबाय नै बेलासिनि 6टायावखासो टाइमा आरो फुटबल टाइमा 6टायावखासो मोनाबिलिनि 6टानिफ्राय 1.5 घन्टा नालाय 90 मिनिट्स 7:30 जोबहैगोन आरो 6टानिफ्राय स्टार्टिं जानानै ओमफ्राय आं शेयार खालामलांबाय थानोसै चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दा आंजों लोगोसे बिदाफोर दं आरो गामिनि सानै ओमफ्राय ड्राइभार सासे साब्रै आरो गासै ओमफ्राय शेयार खालामलांबाय थानोसै लोगोफोर बोरै जायो नायलांबाय थादो आरो दाखालिनि फार्स्टआवथ' 5 आगस्ट'आवहाय नायनोमोन आरो ओमफ्राय गैया टिकेट होलायनानै टिकेट लांफैनानै टिकेट मोनासै ओमफ्राय नायनो आफसोस थाबाय दिनै बेखौनो बड'लेण्ड एफसि जोंनि लकेलनि टिम नालाय ओमफ्राय खुनुरुखुम टिकेटआ अनलाइनाव सिगांनो दानखानानै मोननायसो लोगोफोर दाथ' नै दिनैथ' मैयानिफ्रायनो टिकेटआनो फुरा बुकिं जोबखा आरो गैखाया जोबखादों आरो ओमफ्राय दा बोरै जायो नायनोसै दाख्लि फार्स्टआवथ' ओरैबायदि जादों टिकेटबो थोआ मानसिबो थोआ ओरैबायदि गन्डगल जालायलायदों आरो एसे स' नायलांबाय थादों आं भिडिअखौ जागायलांसै लोगोफोर बिदिबा दा फाइनालि जायगासिम सफैबायानो लोगोफोर बेनिफ्राय आं दाखालि 5 तारिखाव नायफैनो नागिरदोंमोन आरो नुफैयासै बेनिफ्राय दिनैसो आं फार्स्ट टाइम साइ क्लाबावबो आं फैफेरखायाखै आरो दिनैसो फार्स्ट टाइम बेनिफ्राय शेयार खालामलांबाय थानोसै बोरै जायो सोरनि टिमा देरहागोन जोबजासिम नायलांबाय थादो आरो ओमफ्राय जों सफैनायाव माबायदि आरो जोंना थारमाने टिकेटआ अनलाइनसो दानदोंमोन नालाय नैबे जों दा लाइन थानाय नुदोंना बियो अनलाइननि आरो बेनिफ्राय अफलाइनाथ' एसे फ्रि जादों आरो बिसिना टिकेट नाजावो थाङो बेबायदि जादों आरो अनलाइनना स्केनिं QR क'ड स्केनिं खालामनायाव एसे लेट जादों आरो मानसिया नायबानो जाबाय आरो माबायदि मानसि जों सफैनायाव नै उनावबो माबायदि मानसि जाबाय आरो लोगोफोर बेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आं शेयार खालामलांबाय थानोसै आरो जायगा दंबावो बिथिं बहाबा खरा थाबायाबा जायगायानो बुंजोब्बाय नामालै माथो आयौ जायगायानो बुंजोब्बाय दाना मानसिया बुंजोबखाबाय मालाबानो गिलु बालु मानसि जाखाबाय नै जायगायानो थोला बायहेरायावबो अयथासार मानसि दंबावोसो नै सिङावथ' बुंजोबखाबायानो ओमफ्राय ओरै गाहायाव एसे दंबावो गसंनानै नायग्राफोर Gol sampai
मानसिखौ हमनानै बोख्लायला जाला नायनायजोंनो सेजानो नागिरो heading. Astekel. Handball. बिदिजों जागोनलाय बिसोरो
Time pass.
खुब्रा लोगोफोर खेलाया फैनानै जोबफैबायानो दा नोंथांमोनहाबो नुनो हाबाय इन्डियान आर्मिया गरनियाव देरहाबाय आरो बड'लेण्ड एफसिआबो नाजायै जोबथारनायाव गरसे सोबफिननो हादोंमोन बेनिफ्राय आं बड'लेण्ड एफसिनिखौबो माखासे प्रेक्टिसफोरखौ एसे खम बायदि नुदों आरो जाहाथे उनाव मोजां बिनिफ्राय साबसिन जोनो हायो गोख्रोंसिन प्रेक्टिस खालामो आरो बेखौ खावलायनाय थाबाय जोबनायावहाय आरो खेलाफ्रा फैनानै माखासे मा होनगोन आरो दुखुनांथाव एसे दावराव दावसि जाफैबाय सियार मा गारखोलायनाय जाफैबाय आरो माखासे हुइसेलमेन आरो बै इन्डियान आर्मि एफसिनि किपारखौ एसे गोरोन्थि खालामबाय थानाय बायदि नुदों आरो बेनि थाखायनो पाब्लिकफ्रा एसे दावराव खालामबाय आरो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' चेनेलाव गोदानब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौबो बेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आठथा जालायलायबाय नै टाइमा आठथायाव जोब्बाय Yo creo que